लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों नोंथांमोनहा निश्चय गोजौनि थाम्बनेइलावनो नुबाय जानांगौ जे जोंनि मोसौ बैसागु फालिनाय बिनि सोमोन्दै गोदोनि आरो दानि बेजों रुजुनानै आं बेयाव सावरायनो आखायाव लादों। अब्ला लोगोफोर जोङो थाबैनो गोबाव खालामाजासे फैदो सावरायलायदिनि। लोगोफोर जोंनि मोसौ बैसागुआ गोदोनिफ्राय दोरोङारि बायदि माबादि जायो बेखौ जोङो बयबो मिथिगौ बा मिथियाब्ला एसे नायलांब्लानो नोंथांमोनहा हमनो हागोन। लोगोफोर मोसौ बैसागु होननानै बुङोब्ला जोङो बोसोरनि सैत्र दाननि जोबथानाय सान आरो बैसाग दाननि सानसे सिगां बैसाग दाननि जागायजेननाय साननि सिगां सान एबा सैत्र दाननि जोबथा सान बांलानि दान साननाय सैत्र दाननि जोबथा सान बे सानाव खुंनाय जायो जायखौ संक्रान्ति होननानै बुंनाय जायो। बे संक्रान्तियाव मोसौ बैसागु खुंनाय जायो। बिनि उनाव बैसागनि 1 तारिखनिफ्राय मानसि बैसागुआ जागोन आरो दानिया मोसौ बैसागु जानायनि सायावनो बेयाव सावरायनो आखायाव लानाय जादों फालिनायनि सायाव। गोदो मोसौफोरखौ हगारोमोन दुब्लियाव जोंनि दानि बादि आथिखालनि बादि खानानै दोनामोन हगारोमोन। बेनिखायनो फारसेथिंजाय मामोन जोंनि सोरगिदिं गामिनि सोरगिदिं गोबां हाग्रा बंग्रा दङमोन आरो जिब जुनारफोर गोबां शिकार खालामग्राफोरा दङमोन जेरै मोसा मुफुर बायदिसिनाफोरा गोबां दङमोन। बेनिखायनो मा जाबाय मोसौफोरखौ हगारलाबायनानै दोननायाव जाजानो गियोमोन। बेनिखायनो नाथाय माबि बोसोर गोदान फैबानो जोंना मोसौखौ मोसौनि दारैनो आबाद मावनायाव बाहायनानै जोङो मा खालामनो थांनानै थाबोदों। गासैबो बिथिङावनो मोसौआनो हारिनि बा बर'फोरनि गाहाय गुदि जानानै थाबोदोंमोन। बेनिखायनो मोसौखौ बैसागु समाव मानसिया रंजानायजों लोगोसे मोसौखौबो रंजाहोनो होननानै बैसागनि सिगां सानावनो मोसौखौ रंजा खुसियै खानायखौ हगारनानै होयोमोन। नाथाय फारसेथिंजाय मोसा मुफुरा सै दङमोन। बेनिखायनो मा जायोमोन होनदों मोसौआ हाग्रा बंग्रायाव जाहैगोन बायदिसिना खालामहैगोन। बेनिखायनो मोसौखौ बै सानखालि मान होनायजों लोगोसे मोसौनि मोदोमाव गाब गाहोयोमोन। बे गाबा जाहैबाय ओंखाम दोनि हांगारखौ थाव गुबैजों फुननानै आरो माजों नोलो बिफां हासुंखौ मोनथाम जरा औवासेयाव माजों सेवालिजों खानानै मा खालामोमोन हांगाराव थुयै मोनथाम फोथा बादियै मोसौनि बिखुङाव मोदोम गंफा थुनानै फाख्रा सिख्रा खालामोमोन। जाहोना जाहैबाय मोसानि गाबजों मोसौनि गाबजों गोरोबफ्रामनाय जाहाथे मोसाया गोजाननिफ्राय नुहुरोबा बेखौ मोसौ होनानै सिनायहरा आरो सिखार खालामा बिनि थाखायनो बेखौ थुनाय जायोमोन। दा बेखौ थुनायनि सिगाङावनो गोबांथार खान्थिफोरखौ फालियोमोन जेरै सोरांनाय लोगो लोगो लाव फान्थाव बेनि माला सुनानै मोसौनि गलियाव थुयोमोन। बेजों लोगोसे मा थुफायोमोन थाराय ओमफ्राय मोखोना बिजौ खाथ्रि बिबार आरो रायदों बिलाइ ओमफ्राय बिसोरखौनो जयै खायफाया गुबुन जायगायाव गुबुन थुदेरबावोमोन। बेजों जयै नैबे लाव फान्थाव बेखौ फिथाइखौ हाग्लिनानै माला सुनानै बेयाव सुफायोमोन आरो गलिनि लांगोना लामानि दरखं आरो बाख्रि आगाननि दरखं एबा जिङाव नमा न'नि गोजौ उखुम सायाव बेयाव थेबनानै दोनोमोन सानसेनि थाखाय। दा बेयो गोदोनिफ्राय सोलिबोनाय दोरों। बेनिफ्राय सबाय गोरान एवनानै लाव फान्थाव हाफ्लेनायजों जयै गामलायाव लाबोनानै मोसौखौ जेब्ला होलांनो नागिरगोन बे समाव मोसौखौ गलिनिफ्राय हगारनानै होलांनाय समाव लाव फान्थावखौ सारै सारै मेथाइ खनोमोन जे लाव जा फान्थाव जा गेदेर गोलाव जा बिमा बायदि बायदि दाजा बिफा बलद बादि जा। बेबायदि गोबां खुगा मेथाइ खनै खनै जोंनिया मोसौखौ होलांनानै फोथाराव दोनहैयोमोन। दा बे होलांनाय बेलायावबो बे सानखालि मोसौखौ लावथिजों बुनो मोनामोन। बेयो जाहैबाय दिग्लिथि बिफांनि दालाइ बेजोंसो होलांनाय जायोमोन। आरो फारसेथिंजाय मोनसे खोथाया बे समाव बोसोरसेसिमाव जेसेबांनाखि दुरुं खाबोदोंमोन मोसौ दुरुं खाग्रा बेखौ ओइदिनखालिनो गारहरजोबनाय जायोमोन। गलियाव खानानै दोननाय मोसौ खानानै दोनग्रा दुरुंखौबो ओइदिनखालि गारनानै गोदानै सोलायनाय जायो आरो दुब्लियाव खाहैग्रा दुरुंखौबो ओइदिनखालिनो सोलायो। नाथाय ओइदिनखालि दुरुंजों मोसौखौ खाया अखानायै खाहैगोन। अखानायै खाहैनायनि बेलायाव बे गोदान दुरुंजों खाहैगोन गोजाम दुरुंफोरखौ गारजोबनाय जागोन आरो बेनिफ्राय गलिखौबो खोस्रांनानै हा गोदानै दोनगोन जाहाथे मोसौआ गोथारै गोदान जायगायाव
माबे थानो मोननाय जायो बिनि थाखायनो बेखौ खालामनाय जायोमोन। दा बे जाहैबाय गोदोनि दोरोङारि बायदियै फालिबोनाय मोसौ बैसागु। दा बेनि रुजुनायाव आथिखालाव जोंहा मा मोनखो मा गोमाखो बेखौ जों सावरायनो थांनाया जाहैबाय दानिया आथिखालनि बिथिंखौ नोजोर होबा जों नुनो मोनबाय मोसौ बैसागुखौ फ्राय 30% बर'फोराल' जोंना फालिसै। जाहोना जाहैबाय मोसौखौनो आथिखालाव फिलाब्ला आरो फारसेथिंजाय बेफोर हाबाफोरखौ जोंनिया गासिबो दोरोङारि हाबाफोरखौ सोलोंथाइ जौगानायजों लोगोसे जोङो गारलांनो नाजायो, नाथाय बे नङा, गुबुन हारिफोरा बेबायदि गारा। दा जोंनि हारिफ्रा मा खालामो, सोलोंथाइ जौगाबोनाय लोगो लोगो साननानै लानोसै बेयो माबे खामानिया जाम्बानि खामानि, बेबायदि जों गोरोन्थि साननानै लायो। बेनिखायनो जोंनाव मोसौआ दंब्लाबो बानाया बा बायो, अलसिया बेबारो। फारसेथिंजाय जाहोना जाहैबाय मोनसेया माबि जोंना बैफोर नांगौ मुवाफोरखौ जों मोनला, थिनानै दोनाखिसै। जेरै रायदों नांगौ, बबेबा दाबसे जायगायाव सोरनिबा बारियाव दंबा ज' सानथाम सानब्रै सिगां एडभान्स लायनानै सेलायलायनानै दोनखानोसै। बबेबा जायगाथिं बेबोनो माबि फालांगियाव सफैबाय, फानो, बायनानै बानायनांसिगौ। दाना जाहैबाय बायनानै बानायलायनांगौबा मानो बानायनो, बानायाब्लाबो जायो, खुङाबाबो जायो। बेनिखायनो बैफोरबायदि बेसादफोरखौ बानायलिया। फारसेथिंजाय माबि बेफोरखौ फालिनायाव गुबुनफोरा बखिसै। आरो फारसेथिंजाय मोनसे जाहोना जाहैबाय बेखौ जोंना बर' धोरोमनिल' होननानै जों साननानै लानोसै। बर'आव गोबां धोरोमारि हाब्बाय बर'फोरा। दा बर' बाथौ धोरोमनि अनगायै गुबुनफोराव हाबजोब्बाय। अब्लाबो नाथाय मा साननानै थाबाय बिसोरो, बिथांमोनानो खायफाया बेखौ जोंनि धोरोमनि नङा होननानै फालियालासे थानो नागिरजायो। नाथाय बे गोरोन्थि, गासिबो फालिजोबनांगौ। फालियोब्लासो जोंना बर' हारिया सिनायथि होनानै थालांगोन, हारिनि आखुथाया थालांगोन। दा फारसेथिंजाय आरो माखासे जाहोन हिसाबै नागिरबावब्ला नुगोन, जेरै नोलो बिफां, बेफोरखौ मोनला, बेनि थाखायनो बानायलिया, बे जाहैबाय। दानिया बानायैनि जाहोनखौ जों मोनबाय, नाथाय बानायनायनि बेलायावबो गोरोबनाय गैलिया। बे बिथिङाव आरोबाव सावरायबावनो लानाय जानोसै। दा जाहैबाय बानायनायनि बेलायाव जोंना गोरोबनाय गैयैया जाहैबाय, गोदोनिफ्राय जोङो बै दहायनिफ्राय सावरायबोजानाय बादियै जों मोसौनि मोदोमाव जिनाखि गाब होयोमोन, बे गाबनि बेलायाव जोंना थुयो, गाबखौनो थुयो, नाथाय बे जाहैबाय हांगार नंला। मा जानोसै आथिखालाव फैबाय केमिकेल एबा आबिर, जायफोरखौ जों हलि खेलायाव बाहायो, आबिरखौसो थुनाय जासै। आबिरखौ थुबाय, बेयाव जेबो सोमोन्दो गैला, बेखौ थुनायनिफ्राय थुयैयानो साबसिन, बेखौसो थुसै। मोसौनि दहायनि मोनसे बाथ्रा थाबोदों, मोसौनि गङाव जोङो थाव गुबै फुनोमोन, खुलुमोमोन मोसौखौ, बेबो गैलिया। आथिखालाव आरोबाव मा जाबावबाय, जोंनिया औवा रायदों, मा होनो नोलो बिफांजों जोङो हांगारखौ थुयोमोन। दानिया नोलो बिफांखौ मोनलिया, बाव मा जाहैबाय औवा हासुं, खायफाया मा जाहैबाय पाइप दंखायो, पाइपखौनो प्लास्टिकनि पाइप, बेखौनो मा होनो मोनथाम खाजाबनानै बेजोंनो थुगोन आरो दुरुंजों खाजाबनानै। दा बेबो जेबो ओंथि गैया, बेयाव सोरबा मिथियै सुबुङा सोंफैब्लाबो बेयाव जेबो खिन्थानो हानाय जानाय नङा। दा ओंखायनो बेजों खालामैयाबो मोजां, गतिके फालियाबानो साबसिन, नैबे बाथ्रायासो बेयाव फैयो आरो सबाय गोरान एवनानै बिदि सारनाय नेमाथ' गैलिया। लावथिजों बुनो मोना, अबावहाय लावथिजों बुनाय जाफैसै, लावथि लानानैसो होलांगोन। दुरुंजों खानाय गैयामोन, नाथाय दुरुंजों खानाय गैयि, दुरुंजों खानानै दोनहैगोन। दा दुरुंजों खाहैनायनि बेलायाव आथिखालाव आरो गोदोनिजों रुजुनायाव जाथावलिया, बिनि थाखायनो दुरुंजों खासै। बे जाहैबाय आथिखालाव मोसौखौ जों हगारसारनो हाला, मानसिया बांद्राय, बयबो आबाद मावो, बैनियाव थाङो मोसौआ, हाग्रा बारि गैलिया, बेनिखायनो जों दुरुंजों खाथाबनांगौ, बा खाथाबाबाबो नागिरनो बोजों थाङो, जोंहा बेयाव बेंनो हास्लाबला, बेनिखायनो दुरुंजों खानाय जासै। बेयो थिगैनो दङ। आरो नाथाय दुरुंखौ गोदानै जों सोलायनांगौ, बे गैलिया, दुरुं गोदान सोलायला। गलिखौ जों खोस्रांनानै गोदान महर होयो, बेबो गैलिया। दा बेफोरबायदि आरो गोदोनिजों रुजुनायाव आथिखालाव गैलिया। जोङो मा मोनखो दा, नेम निथि हिसाबै जों फालिनांगौ हिसाबै फालिनो लायो, जेनि थाखाय जेराव हांगारनि जायगायाव आबिर फैदों, बेबादि आरो खावसेया गैलिया, फालियासै, खावसेया फालियो, खावसेया फालियासै। दा बेयो आथिखालाव जोंनियाव सोलिबाय थानाय नुथाय, आरो इयुनाव बेनिफ्राय माबायदि जालांगोन जोङो नुलांबाय थागोन। दा जेखि जाया बेखौनो बुंनो नागिरदों जे जोङो फालियोब्ला, मोजाङै फालियोब्ला जों गाहाम जागौ। नोंगौ, थिगैनो दङ, बैफोरबादि मुवा बेसादखौ फालिनायाव गोनां जानाय गुदि मुवाफोरखौ जों मोनला, बेसादफोरखौ जों मोनला। दा बे मोनलायैनि जाहोना जाहैबाय जोंनि गोदोनिफ्रायनो जाबोनाय अलसिया। बे रायदों बिफाङा एसेबां गोनांबा जों मानो गावबा गावनि न'आव फांसे फांनै गायनानै लानो रोङाखै, बे जाहोन। खाथ्रि बिबारा जोंनो गोनांबा खाथ्रि बिबारखौ जों मानो गायनानै लानो रोङाखै, बे जाहोना
जोंनियाव फैयो आरो जायनि थाखाय सोरनिबा बारियाव थिनानै दोननाय दंब्ला बिथांनि बारियाव जोङो सानब्रै सानबा एडभान्स दाननानै दोनहैखायो जायखौ जे दिन फालिगोन ओइदिन फुङाव दाननांगौ बियो सानब्रै सानबा सिगां दाननानै दोनजाखानाय जायो मानो होनबा लायाबा सेलायलायनाय जायो उनावहालागै जेदिन थांगोन अब्ला मोनहैया बेबादि आरो नुयोदि मालाबा बिगुमायानो मोननो थाङै बेबादिबो जाहैबावो बेनिखायनो जोंनिया बेफोरबादि सेलायलायनायखौ गारनानै आरोबाव जोंनिया खायफाया मानो बेफोरखौ सेलायलायहैबावनो गतिके फालिलिया नैबेयाव थांसै लोगो लोगो जोंनियाव मोसौ बैसागु फालिनाया जोबनानै थांबाय नाथाय असमिया हारि बा गुबुन गुबुन हारिया जोंनिजों लोगोसे बिथांमोनाबो मोसौ बैसागुखौ फालियो नाथाय जोंनि बायदि गोरोबा बिथांमोननिया मा जाबाय मालाय दासिमबो नाथाय फालिगासिनो दङ जों नुयो जाय फालियो थिगैनो फालियो जोंनि बादि दुप्लिकेट जाया आरो बेनिखायनो हाजासे जोंहाबो जोंनि बादि फालिलाङोब्ला जाहाथे जोंनि हारिनि सिनायथिया थालांगोन आखुथाया थालांगोन बेखौनो मिजिंथिबाय गोजोन्थों एसेनोसै।